सुमै Yes. आं मोनसे खौरां सोंनो नागिरदों नोंनाव मा सोंनो माने एकदम जेब्लानो आङो आगर गैयै आर'नाइ होनाय खोनादों माने जेब्ला फिल्मनि शुट जागासिनोमोन बे समनिफ्रायनो माने माबायदिहाय साननानै मोनखोना बे माबोरैहाय साननानै मोनखो बे आगर गैयै आर'नाइ बे सावथुननि मुंखौ नङा होमबा थारैनो जोबोद साननो गोनां खोथा बियो नंगौ बेनिखायनो आं माने माबोरैहाय नोंनि खर'आव बेबायदिहाय फैखो जे आगर गैयै आर'नाइ बिनि माने एसे बुजायनानै होदो माने माबोरैहाय खर'आव फैखो माबोरैहाय आगर गैयै आर'नाइ थाखो बे सावथुननि मुङा एसे मिथिनो लुगैदोंना रायजोफोर नङा होमबा रायजोफोरा बे आखाइखौ माने थिखोना लाबाय थादों मिथिगौना माने दहाय माने हेलेनाखौ जासिगासिनो दङ कार्बि आंलंआव लाग्रा दंना गैया होननानै आं लागोन रायजोफोरनि आखाइ नांगौबा कार्बि आंलंआव हा बायगोन नङाना बियो आं हाखौ बायगोन आख' बुंदों ओंखायनो थिखोदां जियानो डाउन खालामथोंसै आखाइखौ दसे रायजो राजाफोर बे मोनाबिलि समनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय गिबि गिबियावनो दिनैनि बे आगर गैयै आर'नाइ सावथुन दिन्थिनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय जोंनि मानिजाथाव मानगोनां बिगियानगिरिनि सोलोंथायारि बिफाननि मानगोनां अनिल बसुमतारी सार बिथांखौ आङो गोबां लोगोबो मोनबाय आरो बिदि प्रग्राम सालायनायावबो लोगो मोनलायबाय आरो माने सारा खोब एक्टिभ नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय सासे एक्टिभ दैदेनगिरि दङ जोङो सारखौ जों मोनबाय बिराद बेनाव मेंनाय गैया जों मिथिगौ आरो लोगोसेनो सारजों लोगोसे फैफानाय गुबुन गुबुन जोंनि बर'नि आफादफोरनि मानिजाथाव दैदेनगिरि सारमोन बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय लोगोसेनो बयनिख्रुइबो बांसिन सारमोननिफ्रायबो बांसिन आं नोंथांखौ खुलुमहरबाय रायजोफोर खुलुमबाय रायजोफोर आं हायाखै मानो दिनै नोंथांमोना लब लब फैनाय नोंथांमोननि नायनाय नोंथांमोननि अनसायनायावसो जोंनि सावथुन मुलुगा थांनानै दङ जोंनि सावथुन मुलुगा थांनानै दङ आङो दिनैसिम 9 बोसोर रानिं जाबाय सावथुन खालामनाया बिदि एसेबां फांसनफोर प्रग्रामफोर आङो सैनियरसिखौ सानफेराखै बिराद खम बिराद लेंहरो होनब्लाबो थाङा आङो अब्लाबो दिनै नोंथांमोननिबो कार्बि आंलं जायगाखौ जिहेतु आं गोसो गोरबोजों मोजां मोनो हिसाबै आं नोंथांमोननि बे ओनसोलाव फैबाय आरो नोंथांमोनखौ बेबायदि लोब लोब आं सानदोंमोन 150 जनसोल' जागोन नामा होनना सानबाय थादोंमोन आङो बेबायदि बेसेबां बुरजा जागोन होनना मिथिबा आं फेलेंगौ आरो खिथु फैलाबो होननानै मोनदोंमोन जियानो जा हेलेना बिनानावा दहाय बुंनाय बायदिनो आगर गैयै आर'नाइ सावथुननि मुङा माबोरै आंनि खर'आव हाबखो दा मानसिया सानबाय थायोब्ला गोदान गोदान मोनबाय थायो थिग बेबायदिनो आंबो सावथुन लिरै गोबां लिरबोबाय खननै बेस्ट फिल्म बान्थाबो मोनबाय आंनि डिरेक्टरनिफ्राय 2 बेस्ट एक्ट्रेसबो बान्था मोनखांबाय बेस्ट एक्टर बान्था मोनबाय आंबो बेस्ट डिरेक्टर बान्था मोनबाय बेस्ट क्रिएटर बान्था मोनबाय बर'नि गेजेराव नङाब्लाबो आङो गोबां बयनिख्रुइ बांसिन जोंनि जानाखि बिसानिफ्राय बर' फिल्म फेस्टिभेलनिफ्राय जा एवार्ड होयो बेवहाय बांसिन बान्था मोननो हाबाय बे नाजानायनि गेजेरजों नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि थुलुंगानाया आंखौ बेबायदि जौगाहोनो थाखाय थुलुंगा होदों बे आगर गैयै सोदोबखौ बाहायनायनि मेन जाहोनानो जाबाय नैबे आर'नाइया जोंनि बर'नि सिनायथि बियो बर'नि सिनायथि नंगौना नङा बे बायदि रोखोमनि आगर दंना गैया बे आगरजोंसो आर'नाइया समायना समाया डाक्टार इन्जिनियार पलिटिसियान मोजां पलिटिसियान सासे मोजां सुबुं जोंनो नांगौ नाङा मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय नांगौ नोंथांमोननि फिसाला फिसाजो नोंथांमोननि गथ' गथाय जोंनि गथ' गथाय बिसोरनो साफ्रोमबो फरायफुनाय गथ'फ्रानो जोंनि बर'नि साफा आर'नाइ नंगौना नङा बिथांमोनानो थांनानै मोनसे सम सासे डक्टर जाहैनांगोन सासे इन्जिनियार जाहैनांगोन सासे मोजां पलिटिसियान जाहैनांगोन सासे थुनलाइयारि जाहैनांगोन सासे पुलिस अफिसार जाहैनांगोन अब्लानो जोंनि बर' हारिनि गेरेमसा हारि दानो नागिरनाय सिमाङा जाफुंसारगोन नाथाय जों नुनो मोनदों दानि जुगाव भिडिअ भाइरेल खालामनाय नंगौ नङा फरायफुबाय थानाय गथ'फ्रा निसा बेसादखौ बाहायनाय फरायनायाव गोसो होयै बेफोरबायदि माखासे एक्टिभिटिसफोरखौ जों नुदों बेफोरो मोनफा खिन्थु आगर गैयै आर'नाइनि सिन नंगौ नङा आगर गैयै आर'नाइनि सिन नंगौना नङा
बाथ्राखौ लानानैनो आङो आगरनि आर'नाइ सावथुनखौ आं नुनाय जादों आरो नोंथांमोना बे सावथुनखौ नुयोब्लानो जोबजासे नायोब्ला बुजिगोन नोंथांमोननि साखाथियावनो नुबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरनि एक्टिभिटिस गासैखौ नोंथांमोना बे सावथुनाव नुनो मोनगोन जाय सावथुनखौ आङो 2015 मायथाइयाव नुदोंमोन खालामै लेटेस्ट फैनानै दिनै 2021 आव बेखौ खालामनाय जादों आरोखि 2021 आव खालामनानै आरो देग्लाय गोबां मार्केटबो मोनदों बाम्पार बेनिफिट बे सावथुना खावसे बारा बेनिफिट जाबाय बे सावथुना नोंथांमोननि अनसायनाय नोंथांमोन बायदि लोब हानजा फैनानै अनसायफैनायनि थाखाय बेनिखायनो दिनै गोजोननाय मोनदों आरोबाव नोंथांमोननि थुलुंगानायानो सारमोननि अनसायनायानो सारमोननि थुलुंगानायजोंनो जों मोजां आरो सावथुन लाबोबावनो हादों जोंनि बर' सावथुन मुलुगा खोब दुखिया बेनिखायनो जोङो जिबायदि कुवालिटिनि सावथुन खालामनांगौ जों हास्लाबहैया अब्लाबो बिनि गेजेरजोंनो माबा रायजो राजाफोर आङो मैथा नङा आयै मा मावनानै दांनानै जाबावनो माबा गैया आर'नाइ लाबोदों नै माबा बाजौथारनो जोंहा बाजौखौ हाया मा 60 थांनो हायो दाम फैयो जिरायना नायसै आरो गियानि नोंहा थाङा मा आगर गैसै बेलाय आं आगर गैया आर'नाइ नुफेराखै मा होननानैसो बुंहरदो नायबासो बुजिगोन दा जाम्फैलाय नायना फैसा होनबासो बुजिगोन बे मैथानि सिनेमाखौनो मोजां मोनलै आं बेना मोजां जायो एसे गेजेर नायना मोजां मोनो आं बेखौ मोजां मोना मा जानो माबा बे जोंनि बोराय बुरि लोंनायफोरखौबो देखायो माबि थारगोना मैथाना मोजांबो मोनगारहाय आंहा बाराबा खुलुमबाय समाबो गुसुं आरो गोबां आर्टिस्टफोर दंबावो बयखौबो खुलुमबाय सारमोन थेंक इउ रोजा साबायखर थाबाय गुबै मैथा थेंक इउ हेन्डसाम थारना फाग्लाया yes aku sih mau saya kau sih bunga coba tanam dulu Pak Ibu mabayaw mana mulai kali yang lu magrani sakan mau nggak mau teh mau magrani sakan mau nggak teh sosok baru tuh jangan cile magrani belum आंनियाव हुबैखौ बुजियाखै नाग्रानि जायगा मोनसे मिथियो आं बे जायगायाव आं फार्स्ट टाइम फैदों कार्बि आंलं फार्स्ट टाइम फैदों आं दा बे नाग्रानि जायगा मोनगोन ना माथो रायजोफ्रा आंखौ हामना मोनदोंमोन आं माबायदि सानसे दादोंमोन फिल्म नायना फैना गावसोरनि खोथाखौ क्लासना फैनाय जेबो नुयो फिल्म गैला दोनथ'लायसै ना थांदोंसै होनबा yang bilang जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि सारमोन दाखालिबो सारखौ जों लोगो हमदोंमोन बर' फरायसायाव नंगौ रोजा साबायखर थाबाय इन्टारेस्टिंखौ होथ'ला मानगोनां आलासि सार नोंथांमोन लोगोसे रायजो राजा नोंथांमोन गाज्रि मोनदोंमोन रायजो राजा नोंथांमोना लोगोसे बेयाव सापर्ट होनायनि थाखाय गासैबो नोंथांमोनखौ रोजा साबायखर आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय दे ना आं गिबियावनो रायज्लायखायानोब्ला थांदोंमोन मा खालामनो खोथे आंलाय आंनि नाग्रानि जायगा होननाबो फायथारदोंमोन दङ बियो रावबो आंनि सापर्टखौनो होबाय दङ ओंखायनो आं मोनसे हेलायना नों रायज्लायबो हाथारदो दै ओमफ्राय नों माबायाव गारियावनो थानांगौ आरो मोनसे हाबायो नों बायदो दे जागोन बिदि